आं बिराद लाजिदों आं लाजिनाया जाहैबाय माने आंथ' इसेबां बिदि सेल्फि लाफेरा नालाय ओमफ्राय मानसिफ्रा सेल्फि लाफैलाजोबनायखाय लाजिबाय आं एसे ओरै नाय ओइसिंबो समायना ओइसिं नाय ओरैबो समायना वाव सोलानो जोबोर मोजां भैरबकुन्द'आव Good morning guys, happy Independence Day. हाय लोगोफोर जोङो दिनै नांगौनि बेरायहैनो नागिरदों जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन आरो लोगोसे जेसेबां हायो शेयार खालाम आरो बेल प्राइसखौबो थुनानै लागोन जाहाथे नोंथांमोननि गेजेराव गोदान गोदान भिडिअफोरा सहैनाय बायदि जों दायो सुसगेट सफैबाय बाब ओरैबायदि मानसि फैदों माने बुंस'नो हाया आरोना बैनोमोन जोंहा आदा आलफ्रेड मा होननाय जायगाया भारत माता की जय ओरैबायदि मानसि भैरबकुन्द'आव माने जायगाया जोबोर मोजां ना बेखायनो बुहुद आलदा आलदा जायगाफोरनिफ्राय फैदों आरो दिनै जोंहा लोगोफोरानो दाबो सफैयाखै हाबोबाय बिसोरो माहाबा नेबाय थानांसिगोन बेयाव दसे सफैलायबाय नै बालिमुआव सोलानो बेसेबां मोजां नै बेसे समायना नोंथांमोनाबो जुदि फैनो गोसोब्ला मालाबा फैबानो जाबाय बेरायनो थाखाय दै नायलाय वाव so beautiful place नैबै नौस नैबे मेंसोबायलै दिनै आयाव मैदेर हायदों मैदेर नै जोङो जोलै हायनांबाय बेयावहा मैदेर फैगासिनो मैदेर ओंखारदों नोंथांमोना नुखाबाय जानांगौ मैदेरखौबो आं दिखाबाय बिदिब्ला थुबाय थादो
बैयाव मालाय बेदर हांसोदों नै फैसा गैयैखाय जानो हायासै जों दिनै बेदर सावनायखौ दायो सुसगेट बारबोलायबाय गोबां मानसि दं आरो दिनै इन्डिपेन्डेन्स डेनि थांगोन हायगोन जोङो डाइरेक्ट हाबफैबाय बे दैया जोबोर मोजां नै फिसा सानो माइ मारा हांमोन सिनायो आंखौथ' बिराद खेबसे गोबां मानसिफोर दङ बेयावहाय भैरबकुन्द होनबा नोंथांमोना मोनथिखायो फेमास जायगा बियो फेमास पुरा जंगल जंगल जंगलबाबो पुरा जंगल जंगल जों दायो धनस्रि दैसानि गाहायाव ओंखारबाय गोबां मानसिफोर दंफैयो जोबोद गुसु दैया जोबोद दुगैथावना नै वाव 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 जोबोद जोबोद समायना आं दिनै भैरबकुन्दआव हासो लानो हायबाय ओरै नाय ओइसिंबो समायना ओइसिं नाय ओरैबो समायना वाव सोलानो जोबोर मोजां भैरबकुन्दआव मगर तोरेंगे आदा रिमुलखौबो आङो लोगो मोनदों नोंथांमोनाबो नायनो हागोन नै फाइनालि दिनै लोगो मोनमारबाय आदा रिमल आरो आदा मेहेरखौ फाइनालि खाथियावनो लोगो मोनबाय जोङो दिनै ट्रि हाउसआव फैदोंमोन ओमफ्राय ओरै इक' रिजर्टआवबो माबा इक' रिजर्टआवबो जों हाबबाय नायबाय जायगाफ्रा बिराद मोजां उदालगुरियाव बिराद बेरायबाय ओमफ्राय बैयावबो बेरायबाय मा होनोमोनलाय गलामाखायावबो आर्टिस्ट एस'सिएसन दं ओमफ्राय फुराना स्टेट प्लेयारफोरजों मेट्स दंमोन नालाय मानसिफोर फैदोंमोन नायहैबाय दसे बिराद इन्टारेस्ट जाबाय जों आं बिराद लाजिदों आं लाजिनाया जाहैबाय माने आंथ' इसेबां बिदि सेल्फि लाफेरा नालाय ओमफ्राय मानसिफ्रा सेल्फि लाफैलाजोबनायखाय लाजिबाय आं एसे आरो ओमफ्राय
बेखौल' नङा एल'ग्राखौबो लोगो मोनदों एल'ग्रायाबो दङमोन आदा आलफ्रेडबो दङमोन आरो गोबां मानसिफोरबो दङमोन आरोना बेनो आरो थेंक इउ Thank you so much, आदा मोननिसिमबो लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय बेयाव जोङो साहा लोंबाय बिस्कुट जाबाय ओमफ्राय जोङो बिनिफ्राय दायो थांनोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबबाय गोजोनथोंसै जै बर' हारिनि जै